दा दिनैनि समावथ' आथिखालाव जोंहा बिटिसि एकर्डआ 2003 मायथाइयाव जादोंमोन आरो 2003 मायथाइनि उनाव जि बिटिआर एकर्ड जाबाय। दा 2003 मायथाइनि बिटिसि एकर्डनि उनाव बेहा जिहेतु गावगानो मोनसे एसेमब्लि दोङो, गावगानो मोनसे आयेन आफाद दोङो। दा बे आयेन आफाद हिसाबै बेहा मोनसे मा होनना बुंदों खान्थि, बे खान्थिजों बियो सोलियो आरो खान्थिनि जि मोनसे बिजाब, बे बिजाबा इंराजि रावजों सेबखांजानाय दोङोमोन। नाथाय दिनै आथिखालाव आङो 2020 मायथाइनि 24 डिसेम्बरनिफ्राय आं जिहेतु आयेन आफादनि बुंथिगिरि हिसाबै आङो जोंनि बड'लेण्डनि आयेन आफादनि बुंथिगिरि हिसाबै आङो जिहेतु दा बिबानखौ लाबाय थादों। जोङो जोबोद सर्टलि, जायखौ इंराजियाव सर्टलि होननानै बुङो, बे बिटिआरनि जि बिटिसिनि आयेन आफाद, बे आयेन आफादखौ दैदेननाय नेमखान्थि जि मोनसे लेखा, बे लेखाखौ जोङो बर' रावाव बेखौ राव सोलायबाय, इंराजिनिफ्राय जोङो बर' रावाव सोलायदों आरो गमामायैनो बियो जोंनि थाखाय, जोंनि बिटिआरनि बिटिसिनि जि मोनसे आयेन आफाद, बे आयेन आफादनि थाखाय मोनसे गोनांथि मोनसे सिद्धान्त बा गोनांथि मोनसे ग्रन्थ आरो जोङो बावैनो बे आयेन आफादनि जि लेखा, बे लेखाखौ जोङो बर' रावजों दानस्लायबाय आरो बेयो रायजो राजानि आखायाव जोंहा बावैसोनो बे रायजो राजानि आखायाव बियो गोग्लैसिगोन। थुनलाइ आफादनि 64थि बोसोरसालिया जथुम्मा डिमाकुसिनि दैमु नोगोर, बे दैमु नोगोराव सानथामनि हाबाफारि लानानै जोबोद गाजा गोमजायै जादों। दिनै गेवलां मेल आरो बे गेवलां मेलाव जिहेतु जों बर' थुनलाइखौ गासैबो मोजां मोनो, आंबो सासे बर' सुबुं हिसाबै जोंहा बर' राव, बर' थुनलाइ, बर' माहारिखौ जौगाहोनायनि जिहेतु मोनसे बिबान दोङो, बै हिसाबै आं दिनै बेवहाय जि जोबथि सान, बे जोबथि सानाव बाहागो लाफैदों। आं दाखालिबो फैदोंमोन, दाखालि खेबसे फैनानै आं बेनि गासै जिखिनि एरेन्जमेन्ट, बे एरेन्जमेन्टखौ खेबसे नायनानै थांदों। दा दाखालि आं फैनानै जेरैबायदि नुदों आरो दिनै जेरैबायदि नुबाय, दा बेवहाय जोबोद फारागथिखौ नुनो मोनदों। बै सानखालि सुबुं गैयामोन, मानसि गैयामोन, नाथाय दिनै बेवहाय रोजा रोजा सुबुङा बाहागो लादों आरो आङो गुबुन गुबुन हाबाफारिफोराव एसे मुखुब जानानै दंमोनब्लाबो बेवहाय जिखिनि जि ससियेल मिडिया, बे ससियेल मिडियानि गेजेरजों गासैबो हाबाफारिफोरखौ नायबाय थादों आरो गमामायैनो नैबे 64थि जि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्मा दैमु नोगोर, बियो जोबोद गाजा गोमजायै बेवहाय जादों आरो गमामायैनो नैबे जि जथुम, बे जथुमनि गेजेरजों बर' थुनलाइ आफादा बर' माहारिनि फैबाय थानाय जिखिनि सम, बे समाव बेनि राव, बेनि थुनलाइ, बे गासैबो थाखोनि जि मोनसे जौगानाय, बे जौगानाय फारसेसिम जोङो आवगायनो हागोन आरो बे जौगानाय हाबाफारिफोरखौनो आथिखालाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि बिथांनि जि आफाद दैदेननाय, बे आफाद दैदेननायाव बे खामानिफोरखौ मावबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। बे गमामायैनो जोंनि थाखाय गोजोनथाव आरो बर' हारिया बिदिनो जोङो मोनसे थाखोनिफ्राय गुबुन मोनसे थाखोसिम जोङो आवगायलांबाय थानो हागोन आरो हादों। दा दिनैनि समावथ' आथिखालाव जोंहा बिटिसि एकर्डआ 2003 मायथाइयाव जादोंमोन आरो 2003 मायथाइनि उनाव जि बिटिआर एकर्ड जाबाय। दा 2003 मायथाइनि बिटिसि एकर्डनि उनाव बेहा जिहेतु गावगानो मोनसे एसेमब्लि दोङो, गावगानो मोनसे आयेन आफाद दोङो। दा बे आयेन आफाद हिसाबै बेहा मोनसे मा होनना बुंदों खान्थि, बे खान्थिजों बियो सोलियो आरो खान्थिनि जि मोनसे बिजाब, बे बिजाबा इंराजि रावजों सेबखांजानाय दोङोमोन। नाथाय दिनै आथिखालाव आङो 2020 मायथाइनि 24 डिसेम्बरनिफ्राय आं जिहेतु आयेन आफादनि बुंथिगिरि हिसाबै आङो जोंनि बड'लेण्डनि आयेन आफादनि बुंथिगिरि हिसाबै आङो जिहेतु दा बिबानखौ लाबाय थादों। जोङो जोबोद सर्टलि, जायखौ इंराजियाव सर्टलि होननानै बुङो, बे बिटिआरनि जि बिटिसिनि आयेन आफाद, बे आयेन आफादखौ दैदेननाय नेमखान्थि जि मोनसे लेखा, बे लेखाखौ जोङो बर' रावाव बेखौ राव सोलायबाय, इंराजिनिफ्राय जोङो बर' रावाव सोलायदों आरो गमामायैनो बियो जोंनि थाखाय, जोंनि बिटिआरनि बिटिसिनि जि मोनसे आयेन आफाद, बे आयेन आफादनि थाखाय मोनसे गोनांथि मोनसे सिद्धान्त बा गोनांथि मोनसे ग्रन्थ आरो जोङो बावैनो
बे आयेन आफादनि जि लेखा बे लेखाखौ जोङो बर' रावजों दानस्लायबाय आरो बेयो रायजो राजानि आखायाव जोंहा बावैसोनो बे रायजो राजानि आखायाव बियो गोग्लैसिगोन। सार नैबे समाव मोनसे बाथ्रा बेनि सायाव जों सावरायबाय दं आरो आङो हानायसिम जोंनि बिटिआरनि जि बिटिसि आयेन आफाद बेवहाय बर' रावजोंनो जोङो बांसिन सोलियो। बेवहाय जिहेतु दासिमबो बे मोनसे फुल प्लेजेड माने आयेन आफाद हिसाबै जानो एसे माने आद्रा दंबावो। बे आद्राया जोंहा इन्टारप्रेटार थानायनि उनाव बियो जोंनि जिखिनि माने राव बे रावजों बियो जोंनि बिमानि राव बा जिहेतु बर' रावा 90 सिटिल' हाबबाय बे हाबनाय हिसाबै जोङो बेखौ सम्पुर्ण जि बर' राव बे बर' राव जोङो बेखौ बाहायनायनि जि मोनसे सुबिदा बे सुबिदाया साबसिन जासिनगोन।